tabuk जों सपाइजा कलिक्रस कलेज जतन सिनि नाम लेम्बु सरारनि tabuk सिनि त्रिपुराव अमो कलेज अनेक बरनो फोरोंगिरि दङ फरायगिरि दङ जतन अर फरायलायो सिनि पेरेन्ट्स अफ अमो बरक सुनर फरायगिरि हिंदो हाइफानो तिनि कायसा एमनि सुनुक जाखा जे सिनि मादार टांग कक बरक साबजेक्ट नति कायसा बरक और बंनि साया खायमानि नुक जाखा बरक साया खायमानि नुक जामनो बरक गसिया बरक बंनि साया न बरक गसिया नगे सुनो tabuk अनेक बंनि एक्सक्यूज खुनु कक खाय हमा हेंखा जे तिनी कायसा बीबीए डिपार्टमेंट नि एग्जाम तंगमानि आजागो कक बरक सब्जेक्ट तंगमानि कक बरक सब्जेक्ट बरक एमन वार्ड यूज खायका नंगनो चिनि सोशल मीडिया थ्रुते नंगनो जों आमो आपलोड खायने नं नायमाना जागाव जोंहासो बसरमै चिनि आमानि कक बरक सायखनासे जों शान्तिबाद जीवनफान नुगियाखो इभेन और केबो नुगियाखो बरक बियां जानि तु खाखो तालका बरक सुनामनि जों आमो सायनिया तो आमाहाय कायसा मुंगोनां कलेज होनबाय मुंगोनां बरम गोनां कलेज होनबाय जागा जों जतन फरायनो हायो सोलोंनो हायो आंथिखाय उल्टा पुल्टा खाय बरक फोरोंगिरि दङ आमोन बागै जों बेरायना जों जाबागलिया जोंनि टीआईएसएम नेले जों दिनाव फैकाल्टी बाय फाइमालाय थाके अमो बेरायना साया आंथिखाय पलिटिक्स तमानि बागै जों बं खानि एपोलॉजी लेटर सानका बरक एपोलॉजी लेटर रिया जुदि कांकाय तिनि निबिसिंग जों चिनि एक्शन फार्दर एक्शन ना हानाय कारण अमो कायसा चिनि पूरा त्रिपुरा सानि बागै लासमा सिजानि कक ए बरक चिनि जाति न ए चिनि बरक न चिनि कक न बरक रेसपेक्ट दिया आमन बागै जों एक्शन नाना नाखा तो ए अमनो जों जत खानि न अ जागा जारा चिनि अरन स्टुडेन्ट नक तंनाय जारा एरिया नि चिनि लगे फाइमान फाइल जतन जों हायाखै कराखै बुजाखा चिनि आमानि बागै चिनि मान थानि बागै जों कक खालामनांगौ जों जतन रेसपेक्ट दियो कलेज न एज ए हली क्रस होनगै अमनि आगे स्कुल तमानि स्कुलनि हते बरक ता कलेज होनखा ताकसु जरतै सुबंनो रेसपेक्ट दियो न चिन बरक कम बंग आरो परि हाइपानो जुदि अमहाय सामु खायखांखाय जाबाया बरक माथि सानाय तो तिनि आमन बागै न जों हली क्रस कलेज फाइमानि बरक सुनो पुला सागा तिनि आरो पुनो एन्टायर बंनि प्रिन्सिपाल ते भाइस प्रिन्सिपाल संते बंनि फैकाल्टी मेम्बर खाय एन्टायर कलेज से पुनो एग्जाम करि रखिनस हाइपानो बरक मानजा खा बक जे आमनो सिनि कक बरक न कक न बरम बियांगै आमाहाय कक खेली तमनि बरक मानजा खा जों खानि रिपोर्ट कार्ड बतंग एग्जाम नि रूटीन बतंग क्वेश्चन पेपर नि बतंग जतन जों बंग न फुनु का सराय सरायके आबन या बुलो ताबु बरक जुनो एपोलॉजी लेटर रिनाय हिनि त बरक कक रेखा आइबानो जों नासिनाय बरक कि एपोलॉजी लेटर रिया जुदि रिया हांखाय जों मोनसे जेफा डाइरेक्शन ना जों एक्शन हानाय आबनि बागैनो जों जतन लुकरंनन कयो जे नायदि निजि नामानि कक बरक डिसरेसपेक्ट खाजल तंगांखाय जे गुन जागाफानो सिदिं सिदिं ता तंबायदि ताइ जों त स्पेशली सिदिं सिदिं आमन बागै जतन हामबाय देसा फाइनाय सालो नंना आपडेट